bandisi dor khar gaya foul zero foul bu sina hena जेबो उसुबिदा गैया माने bandisनि जेबो खोथा फैया ঠিক আছে गेलेबाय था मोलानो जौआ चलो फास्ट लगाओ हो बे हाया नोंजों हाप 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 Mingbai isi kamera gile. Are पैर में रखो. आया. Mingbai. Man थाउल दिया बेखौ. Kita juga na. बुकथाबाय मानो सुदिया बेखौ रेफारिया आया बे मा जाखो बियो जाबाय आया itu karena guys ini. Ayo, kita dari jauh baik naik, masuk naik ya. Siapa nak? Ayo. Muka naik. Krishna ko dekho. Nani. Munade ali ne. Agama kono de. फाउल आयो गोलाना खै गोल Krishna ko. लाना थां चल
गरबा गरबाल' दाबो गरबाल' आरो टाइम दंबावो आरो सोबावगोन बरिया आदा बरिया गुड किपार प्ले अन नेभार गिभ आप डोन्ट क्राइ जायो दालो बरिया बल आयै ओ बिलिफां ओरै खारबो ओइ जामा ओरै खारबो ओरै खारबोलै कुट्टा बानाव बुरिया पिन्दि स्पिडआव फैदोलाय लां जय मादि हाबना सोफैदों थिगैलाय बेयाव पिन्दि एसे दिखे बिलिफां ओरे जाखाबाय जोंना सेमोननि खिथेरालाय बिथांमोनानो गरबेसे जागोन गरबेसे गरबाल' टाइमा बेसेबां दंबावो दंबावो 20 दंबावो ना हाबावगोन दा सोबावनो हागोन दे होमबालाय आंबो मिथिया गोजाननिफ्रायसो फैनाय नायनो लागौ लानानै बरिया बिलिफां गरसेया लानानै दं लानो मोनलां नै बिसिना ओ बिलिफां लां बिलिफां जो अरे सार अफसाइड नहीं है फिदिंदो एसे बाबा फिसिंनो Connected. रेप खाट हनै बार्सिल'ना लासिं खालामखाबायलै फिदिं गेले लाना खार बिलिफां बिलिफां ओरै खारबो बिलिफां लयजा खुनुरुखुमसो खारगासिनो दं बियो जाम्बा लुर बिले होसोबसिन नानिजों हास्लाबो जा स्पिड दं नानिनाव बिलि बल बिसि खार फाइनालथि रेड मोनसे फिसासा जाबाय रेड बिन्दे हिट्रिक हिट्रिक ओरै खारबाय बिन्दे लां ओइ साइड बेक राबा मा बेक Oh my god. देरहाबाय गरसे सोबाय औ ए जोबबाय नाम्बारखौ बादि मोनदोंमोन टाइमा जोबना होबाय ना देरहाबाय मा जाखो गेमा बरिया गेम सयथा जाबाय सैमा खालामबो जादों बुन्दारा देरहाबाय बड'